लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आंथ' मैया जाहारुफुलुखौ दोननो थांदोंमोन नालाय ओमफ्राय मोना जाबोनायखाय हर लाखिस्राबाय आरो आंथ' मैयानो फैफिनगोन होननानै साननायमोन ओमफ्राय लाखिनायखाय थाबाय आरो हरसे ओमफ्राय नै दायो आङो मुतलानाव थांफिनगासिनो ओमफ्राय दिनैथ' माबाबोमोन नालाय आघोन फोरबोमोन आघोन फोरबोआवहाय जोंहा न'आव माबोरै बावो मायो बेफोरखौ आङो एसे भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय बेफोरखौनो दायो आं एसे देखायलांसै बेयावहाय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ब्लगा इसेबां स्पेसियेल जानाय नङा अब्लाबो मेम'रिनि थाखाय होसाबना दोनसै आरो आङो जेखि जाया नायलांबानो जाबाय ओमफ्राय लोगोआव मुथुबो दङ नै मुथुआ आंखौ लायनो थांदोंमोन एसे माबा जाबाय आरो खोमसि जाबायानो होनजायो बिनिखायनो लाइट फोजोंना लादों नै नङाबा स्रां स्रां नङाबा भिडिअफोरखौ बारा नायनो मोजां मोनादि बिनिखायनो फुलकबि आलु बान्दा कबि गैलामोन दा ओमफ्राय नै सयाबिन दिनैनि ओमफ्राय फानलुआ नै थाइथाम जेबो खाला फानलुसो होनो फानलु थाइथाम थाव एसे साराया खात्रा गोसोम गोदो जों गैयामोन हाबा जानायनि नै बे सारायखौ गोदो जोंहा आइमोना हाबा जाजेननाय समावनो बायनायमोन आरो ओमफ्राय नै जों बेसेबां गिदिर जालांखो दासिमबो जि रोजाहैनो दङ बिराद गोबाव जोरगोन आरोना बे साराया थांबाय 30 बारबाय 35 हाबा जानाया 35 बोसोर जाबाय साराया ग्रेम होनबाय अराव अगदाबाव संदों जोंहा रुफुलुलाहा अगदाबाव संबासो बिराद मेजेम जायोनो बिस्रानिया बिनिखायनो अगदाबाव संबाय थायो आरोना बिस्रा रुफुलुलाहा मिनि सेखा खुन्थि है नामफोरखौनो मिन्थिस्राया आं बेफोरनिखौ गासिबनिखौबो आङो रुफुलुलाहानाव दंफायो नालाय आघोन फोरबोआवहाय ओमफ्राय आघोन फोरबोआव नै बेबायदि बावो आरोना जोंहा न'आवहाय बिश्वकर्मानि बायदि ओमफ्राय बेखौ दायो बावथ'वाखै बावनायालाय साजायनानै दोनग्रोजोब्बाय नै बियो जोंहा दानि मेचिन बे ट्रेक्टरनि ओमफ्राय बाइकआबो जोंहा दानि ओमफ्राय नै बेफोरो न'निनो ओमफ्राय बेफोरबो मा होनगोन बिदिनो मा होनो बेखौसो नै जोंहा आफानि खामानि मावनायाव बाहायग्राफोर जन्थ्रफोर ओमफ्राय नै बे माबाया मेचिना जाहारुफुलुनि गस्ला आरि सुयो नालाय जाहारुफुलुआ ओमफ्राय नै बे साइकेल गंनैया बे गंसे बास्केट गोनाङा आंनिमोन गोदोनि स्कुलनि ओमफ्राय नैबे गंसेया बिदिनो न'नि आरोना जोंहा आबौआबो लाङोमोन ओमफ्राय दा बे साइकेलाथ' बिराद पुराना जाबाय गोदो गोदायबो नैबे अबस्थाया एसे दोंखायोमोन ओमफ्राय दासिमबो दङ आरो नाथायबा नै बास्केटआ जिफ्लंजोब्बाय गोदोबो एसे जिखानायमोन दाथ' अबस्था खाराब गैला आरोना बिराद जोरबाय खिन्थु बे साइकेला बे गंनैखौबो खेबसेयावनो बायनायमोन दां न' साइकेलखौ नरपालि उन सिगांसोमोनदां बावनाय हाबाफारिया दासिमबो जाथ'वाखै नै मन्दिरखौ लिरनानै दोनबाय ओमफ्रायो दा उनाव बावसिगोन आरो जोंहा आफाया आइया लिरनानै होबाय ओमफ्राय आदाया बेफोरखौ जगार खालामनानै फुलाबो जि मोजां जाना दंहाय नै लावदुमखौ सोर गायनायमोन बेखौ आप्पागिरा नै जि मोजां जानानै दङ जाहानि फुला दावदै फुला ओमफ्राय नै बेबो मोनसे बेथ' थानायानो गायबानो थाङो नालाय जि मोजां नुखायो आरो नै दावदै फुल फिसा मालायफोरथिंबा मा होननानै बुङो जोंनिथिंजाय दावदै फुल फिसा होननानै बुङो आरो ओमफ्राय दै जोंहा बारियाव मा मैगं गायदों एसे खोन्थाना गालांनि आङो देनां लांफायनांगौ नालाय आङो नै बेयावहाय मटर गायदोनो मटर ओमफ्रायो सामब्रामा फिसा जाहांबाय बेफोरनो नै सामब्राम गोजादां ओमफ्रायो बेयावबो दङ बेयाव फान्थाव बानलु दुन्दिया मैथा ओमफ्राय दाउला फुला नै जिबायदि
बारायखावजोब्बाय दाउला फुल होननानै बुङोना बेखौ मालायफोरा मा बुङो मिन्थिला जिखिजाया जोंनिथिंजाय बुंनायखौनो खिथागासिनो आरो आङो मोजांबो नुयो बिबार बारबालाय गोजा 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 बै बारियाव मा मा मैगं फोदों एसे देखायहरनि आं जोंहाना बारिया मोनथामहाय मैगं बारिया नै दुन्दिया अ आया लाफाया मासे आराम बेफोरावबो मा गायदों बिलाथि बिलाय मा अलकबिसो दां अलकबि ओमफ्राय लाफा जाबायानो मेल्ला मोजां नै लाफाया सोरबाफोर लाफा बायनोबा मोनसिगोन आरो जोंहानावहाय दासो हाबनानै नायफैदों आं बारियावनो ग्लब ग्लब जानानै दंथारो आयु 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 लाफा बे खिथिंनिया लाइ दां लाइ ओमफ्राय नैबे मुला ओमफ्राय बैयाव हाइजें हाग्रा बारियाव आबै मन्दिराव थाङा मानो लोमजालायाखै गुजुनाया दे बावदो गोसो गोथार मोदोमै हा बावनायनि हाबाफारि सोलिगासिनो आबौ मा लांफैदो 5 बै आदामोनखौ आं बावनायखौ भिडिअ लादों आरो मैगं हाबाय आबौ हाथ'वाखै मा मैगङा पानिलाव ओमफ्राय नङा मा मैगं जागोन द' अनला लाइ जाहा माबिनायाबो देलायगासिनो मन्दिराव थांनो माबिनो तुक्की गालिया आयै नोंनि फिखुङा खामाखै जाहा आदाया नै बावबाय मा बोर होखोथाय आदाया आङो बिश्वकर्मायावहा बावाखैबाबो दिनै ओंखाम गोदान फोरबोनि मुङावहाय जोङो बावनाय जाबाय आरो नैबे आंनिनो हन्डा आङो बेजोंनो मेसिन जोबोद दै बोखांनानै माइ खेथिखौ बोखांनाय जादों माइ खेथि लाव खेथि आरो नैबे ट्रेक्टरजों हालेवनानै जोङो खेथि मावनाय जायो नालाय खैथा गामोनखौ देग्लाय ट्रेक्टर हालेवनानै आरो दै सारनाय गासै 50,000सो थांबाय बिनि थाखायनो बावनाय जादों दा दिनै नै दा जोङो खस्थ' खालामनानै रां मोननायनि थाखाय दा बेखौ बावफिननाय जादों आरोबाव बिदिनो इयुनावहा जोङो मोजाङै मोजां खामानि मावनानै मोजां इनकाम खालामबावनो हाथों होननानै जोङो दिनै इसोरनि मुङावहाय आर'ज गाबनानै दिनै बावनाय जाबाय आरो बेखिनियानो आङो बेखिनिखौ बुंनानै आङो दा दोनथ'नाय जाबाय जाहा आदाया खिथाना होबाय दै माबोरै बावखो बे रुपालिया मा होननानै बोर बिगोनथाय मेसिनाव नै बे मेसिना रुपालिनि ना जाहा रुपालिनि ओमफ्राय दा रुपालिया खुलुमथ'वाखै नालाय दा उनाव बोर बिगोन बाय बाय नै मन्दिराव न'निफ्राय माइरं माइ लाङो नालाय बावनो ओमफ्राय लाबाय आरोना नै माइरं गोरलै बेखौ खावसे लाखिनानै माहाय हरफिनसिगोन आरो माइनाव बावखांनानै बाख्रियावबो बावबाय नै गय जरा फाथै जरा धुप धुना आलारि बाथि सोदै सारासो माबिना हेरे माबिना हाय नै आइजों आफाजों मन्दिर खुलुमखांबाय ओमफ्राय खुलुमखांनानै इसोर दायो रायजो मन्दिराव थांसिगोन आरो ओमफ्राय थांनायनि सिगाङावनो एसे भिडिअ लादों आङो नै मारबिनायाबो थांफागोन आबैजों थांगोन ना मारबिना ओइ
सिनाहार दे इसोर होनोर दे इति इसोर होनोरलाय इसोर होनोर नैहाय जोंहा मैगं लांलाय लाबोलाय माबा हुदा दंखायो नालाय ओमफ्रायो मैगं जेबो हरनो हाथ'लानो मैगं गैयानो दंनायालाय दङ जाथ'वाखै आरो लाफाफोर दङ जाथ'वाखै लायाथ' जोंहा न'आवनो दंखायोना बेनिखायनो लाइखौ नांथ'वा ओमफ्राय नैबे दुन्दियासो जाहानाव गैया नालाय ओमफ्राय दुन्दिया मुथासे लांसै ना गोरान लांसै बाथोन देनानै सेब सेब खामसोमना जाहैनोसै हरावहाय नै आम फुदों गोरारासो माथो न' हाया माहाय हरबावहाय माहाय हरबावहाय होनखायो नै नास्राय गेन्द्रा गेन्द्रि आइया फोरानना दोननाय सेननिसो दां न' बाथोन जासाम लांसै दाइनिसो मानैसो बेखिनियानो न' बेखिनिल'खासो न' बबे नाया नाफाम देगोन नामा थारैनो जोंहा दसेनो जाना फोजोबखायो माजों खहाबगोन जायोना मालाबा समाव ओमफ्राय इयावनो ओइ ना गोरानफोरखौनो बाथोन जानोसै होननानै जानायाव जाफ्लांबाथाय जाबाथाय नाफामाबो माहाय गोथारसै जायाखै दा नाफामखौ फोरबो खायसो नङाबाथ' हगारामोन आरो बिदिनोसै जिबनालाय दिनैथ' गाबोन गैया आदा थांसै थाथ'खौमोन देनां माने साननैसो थानानै थां माथो खालामनो न'आवबो बेयावबो